বিশেষ খেয়েই যে মিয়া খুমুলং एरियाव जे तुमफ्रालाय दंमोन अब हठात खालायै जों खोनागामिया जे बिजेपिनि मिटिं दंमोन जारा खुमलं आमचाया बिजेपि दंनाय दक बरकनि बेलबारि आर्ट ब्लकनि गोविंद हल लगबंनि मिटिं दंमोन माने अब हायकिना और जों एरियाव जतन खानाय दङ नाखि और बिजेपि दुइबा यांग शहीद देबरमानि दल ताई आयांग निर्मल देबरमानि दल होननाय जों प्रकृत जेटा खानाय दङ माने बोसोर गुबै मिथा जों सैमा तामगे जों जेटा बास्तबाव खानाय दङ माने अब हायकिना जे खनाका गोविंद हल नाखि जे निर्मल देबरमानि ग्रुप आरो मिटिं खायफैयो जों खोनाखा अबानि बागै अ जे निर्मल देबरमा मिटिं खालाय दंमोन जागाव थाङै किसु संख्यक दुष्कृत्य हेके बंनि जारे जे बिजेपि साबतारन आपदायै बुत खालायखानाय जों खोना आबनो रुगै हठात खयै बरक वानसुका बरक खानाका आबजे नाके तिप्रामो थानि दल बरक थाङा आक्रमण खालायनो बरक आबाके प्रचार खायनो जों खोना फियाबा आंबो सानामो जों माने नंनि दल एडजास्ट थि तंगैनि आबो तो थिनि जारा जों तिप्रामो थाखाय दङ आबो चिनि कुनो प्रब्लेम या चिनि कुनो दायया बने बगा आं नायनि माने निजरा मिछनर सामलक तलमानका आबो दंनि बेबाद सामलक तलमे आबो नमिन फियाबा हठात खयै ठीक 6টা থেকে 6:30 आचमसा 50-60টা বাইক आयं टाकार जला खुमलं बेलबारि मानबाय जत मिलाय थुमलाय फैयै और सेंटिगेट खुमलं सेंटिगेट चिनि जारा जे और चिनि जे यूनिट तंलाय माने बरक सब समय और गैदरिंग दङ प्लस बंनि बाइक साइक और बाथाग्रा खेला दुला खैलायै दंलाय माने अ जरागा बरक बाजार हजार खैलायै बाजार ताजाराव बेरायलाय थांजागा आजमसा खालि अ जागा मात खालि बाइक र गारि र रुंजा आबनि सुजुगो और जों खलायमानखा जे खरकसा रवि देब्रमा हनै राधा चरणी बनी और मोबाइल मानखा ब नाकि बरफ बांग या बा ताम या बहुत मेसेज रो अब आक मोबाइल को बिनि मानखा मानै ताबो बन ब आईपीएफ दिनि हेबो ब बीजेपी ब लिंक आईपीएफ ते लिंक अम हाके सुजुग नाहारै बाइक सबाय रेखा बाइक और सप्ताह है बाइक खाली तंगमाने को ऑटो तंगमाने स्कूटी रख तंगमाने अब हायदोना सुजुगो खाली माता खलाय बर और जगह सबाय खालामगा एकै चिनि बर को आपन के बकरै बर बाजार जतन तंगलायजा फियाबा आबनि थांतै बर चिनि खाजिरमुरा व चिनि तिप्रा मथनि जे पार्टी अफिस तंगमाने आरो बर याक लांखा बिसिङाव पेट्रोल सारै हरै कालाका बरक आरो ताला जागलदि जानदला चिकागे जानदला तके पेट्रोल खलाय हरै बरक आरो हर थानाय खालामोमोन ताई अब सिमिया जों शान्तिनगर याके आथ्राका आरो पेट्रोल खलायनो पाटे बि सबै कालांका और आदां मादाव बरक असरमान जनाव ओंखाय ताइबो अब बायसिनि थागलिया और जे सेन्टिगत बरक बुमरखा हैकताय सिलाय कखा और जों सिलायनि कारब मानखा पेट्रोल बुमरखा सिलायनि कखा माने जों अलरेडी चिनि पुलिसनि यागाव याफार हजाक चिनारा आईबी तंनाय बिन यागाव याफार हजाक अब हायके असो एरियाव आतंक खाय तंमानि एरियाव आतंक खाय नष्ट खाय माने जारा चिनारा तंग कसं तंनाय चिनि पाब्लिक रावना मा हायके खैरेनि खायमानि अबनो जों दिनि जों सिद्धांत खायनाय मीटिंग रिंजाक जों जुदि अब हाय
যদি অসয় যদি হাই খাই দं হাंखाय ত্রিপুরা মথা yak digra jagya khajagya bone bage ত্রিপুরা মথানি chini যথেষ্ট tabuk chungo area tabuk chini strong ho bone bage chung challenge khayo himot jodi tong hangka tai oise jodi obhai jodi khaiman hangkai ma nainai chung tini meeting khai decision nanai obhai jodi hangkai duskiriti kari rokno police jodi arrest khai hangkai chung khanani bisingo tinin bisingo jodi arrest khai hangkai khana ba soni bisingo chung thana gerau khainai na hoile salchan bage khumul gam chai chung bonda gongnai bonda bage ne chung saklai ro tini chung party bai jot tak chung jeta chini high level party ni jeta nangkuk mani bai chung kok salai tamungnai tabuk chung thanao thanai kok sanai obahai jodi kono kisu jodi obahai kyabna jodi arrest khaya বা দুষ্কৃতিতে লুটুকিটি খেলাইয়া অসয় কোনো প্রবলেম ক্রই এরে ও শান্তি শৃঙ্খলা একদম কাহাম পুলিশ হাই একা যারা চিনার তং কসং তংনাইরা কোনো প্রবলেম ক্রই এরিয়া রিপোর্ট আছে দিন কোন ক্রই হঠাৎ খাই অমা খাইমা জায়গা जोंताय आथुगै तंगिया बने बगैना आं तिनि नं मीडिया नि बिसङै सारा त्रिपुरानि जारा जे बीजेपी खाइनें तंग सारा आईपीएफ ति त्रिपुरा मता खाइनें तंग नरम तिनि मेसेज दो तंग कसं तंनाय बरं थेनो बांगबन मेसेज दो कारण जों असय ओ भाई खुमलंग जे तंग कसं तंनाय रक बा जारा जों जारा अफिस आदर खाइ तंनाय रक बाजार हुजार खाइ तंनाय रक बंगनि थिनि अमहाय मेसेज खाइमेता सगायतों अमहाय तंथानि किरि करा तांथों बनि बगैनो जों स पुलिस रक एरेस्ट माखायनाय जदि खाइया हंखाय जों अबनि परिणाम जों खुमलंग ताय बनिया जासे माने पुलिस रक जदि मानिया हंखाय पाब्लिक रक जों थांनो सहयोगिता पुलिस रक सहयोगिता नाय बरनो जों जासे रमै तलांनानै रमैनो हानायनि बागै जों पुलिस रक दरकार जों पाब्लिक हमखानाय बनि बगैनो जों मीडिया बिचन तिनाबन साख्लायो रेडी तंदि बी केयारफुल जों जतन रेडी जों अमहाय पदक्षेप नाय दङ बनि बगै नं मीडिया बिचन जों साख्लायो बिसकना जतन हामबाय 또 고물릉 동네 저또 동고성 동네로 진이 티브라 사로 살만가 부몽 사야바노 저는 살만노 다부 동네 룰링니 시그라로 바이 동고상 동네 어로 녹말이 하티 고물릉니 신디게to 동네로 티브라 못하니 사가오 바이 버로 파이링 갈게야 फायरिंग खाइमाने परे और जे मांखा जे न बाइक टाइक रो और डैमेज खाक्या ऑटो रो डैमेज खाक्या अपनी परे बच्चिनी वो खाजनी मुरा कि प्रमोथाने पार्टी पिछ हट फ्रांका शांतिनगर विलेज नि कंदरान ब्रिचिक बाजार बच्चिनी कि प्रमोथाने पार्टी पिछ न पर हट फ्रांका परे गामिनि बरो बासालाई दल पालको मते हट थामुका अबनो जों बेलेके सेलंगो रुलिंग पार्टी तंगाइर बंगनि ताइसिया जेहेतु शासक दल धर्य सह्य रमै शांति खाइ तंगानांगौ तब जों गावबो कसां दं बुबाग्रा कग्र हरि दङ कसां खायनो दं दिहने हायफानो जों दिप्ल'मथा बदल उंगै आसुग्लायै जों डिसिजन लानाय ताम खायमान डेमोक्रेटिक वेते जों अबनि बिरुद्धेबो जों जबा खालायनाय गाज्रि मग गठनानो जों बेलायके तामनो बुङो सेलंगो ताय बुमुं रुवै बाय नेम दिप्ल'मथानि इंगै जों ताबो खुंगो राधापुर पिएसओ एफआईआर खायजाकनाय आमथिकासिं जाथ'बाय दङ जारा पार्टी फायनाय बरखे सायमानथिनाय जोंबा अप्रस्तुत कुनु रेडिं याबा सायमियाता जेयावबा हाय दंनाय दं दाम सानाय सार मनोक दाम सानाय बरंनो सानाय नाजि नंनि दाम हमनाय मकलनो हालका जागा तार हदि बेकार चाकरी माया अबनो नाजि 3 বছর কাছাকাছি তখা ভিলেজ কমিটি চংমাদিং अबनो नाजि যারা সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট বিল তো ওই সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট এক খাই ফাতার বরক দানাই আমতি হাই বদল রক কোনো সরকার চালু গইতङ एरिया डेभलपमेंट करे एडिशनल बंचना खाइतङ नर बंग लोगलगी और गुलाम खाइतङ वानसुकदि अब लामाया सय लामाओ फाइदि हिंसा या करे नाइथक खाइ गाहाम करम खाइ पीसफुली बुमतिके डेभलपमेंट खाइमानाय अबसो वानसुकदि आमतिरंगनो या करे फाजादि नि आं बरंनोबो कबगो